खाफांनि खासुक सं बेलाय खा खाममानि कक्तमा खा खामजानाय मानकुलि अब 11 महरनेपुर याखैबा 29 कृष्णपुर विधानसभा अब जुमबारी हिंजागो बेलाय कानि के सामबो फियाबा और मसा मायंनि जाला तंलाय मालाया चालाय मालाया अब हाइकेनो नग हुक बरक चप्रब जागो काफिक जागो काबिल जागो गोबांमा खेत फसल माइ कमा बायखा मुवाक जामान आमान याखैबा हेल्प दामान क्षतिपूरण दामान जों सोंलायानो फियाबा तिनि बेलाय खाखांजाना कग्रे अबसे और yang mangkli dah hari bisa je noklawo hawo gerok jat abo mayung bai kabil jat khoroksa chakra je onek omorong ya yakheba boyas guna kiaba wan suk baya obhai thei tini theyano nei manav jib yakheba mone soto jarmakhe mitru abo kubui kiaba obo hage thunani hingai mo unnatural death je unnatural death hingai हापांग याखेबा सरकार अब बबो हाया परिबानो बानो सेमिया और वो न खना मायन मायका बिले बथजा माने बसे जरा टाइम मायन बथजा और फाजरे नहीं बुंग हा अजित देवर अच्छा मत जागा ने मुनो रामकृष्ण को पयताबो मायन हायनिया आरायताबो दाखाय बकी रिफ्रिजिरेटर बोथारजा याखाना बिसिम हाबैया लग बिसो लग दागारै दोखा तोखांकाय नखर माखार गांकाय खाबो काने नखलावो रमो गनो कातरबो बोथारकिका माने जेखाने गेरक जागारनो माय कातरा जागानो आगान काति को करनो बसु बयस ना बिनि 60 लेवा 70 रागो ना निंताम भलाय आनिमा इनामा दाखाय आगे रगो जेनर मेयर नो मायन फयो माने नो मायन ब्लोन टियार्स ने जे बर माने बर खरिजा बर तो होनो बर ओय सागा दिगेता आं सागा दिगे ओ एम ड्यूटी दङ ना ओ गागा फरेस्ट नो इनफरमेशन खा गया एने बर से सागा ता फोन बर सबाया तो पुलिस सबाय ना पुलिस सबाय जा ताबु काम नाय नर ताबु खाय चै गबलनि मायनो बर गसेत लांना नोंखोन बर गसेत लांनो गाय चै तामसे तंना नंबा बर गसेत लांनो आबो बेस तंना नाय औरने मायनो और सना बगना दाबि हैनाय ए आबो ताको रोटत लांनाय और कथैलेत लांथानाय रोट बरो तो लांनाय नर लो हाइवे आसाम तला रोटत लांथानाय छे हाइवे आसाम तला रो साबनो साननाय नर जे मायन रसा दे हैनाय से फरेस्ट डिपार्टमेंट साननाय फरेस्ट डिपार्टमेंट तो मायन रसै मैया फरेस्ट डिपार्टमेंट बर दायित्व से मानाबो सरकारि बिखाखै बरने बादेबो ताइबो कतर पालक दङो माने बर हंगाय चौहा बंनि मायनो बर गसाइट लां थांनाय हंगाय चौ तामफे थांनाय बासै एलाकारा चौ थांनाय हंले न तिनो आबो हायके बेखार ताइ कासा ताइम न फाइ बेखार बायगो न खाना फायनो सोनि फायनो चौ हायके चौ तामफे एलाकारा चौ बालसिनाय बा बालसि मायबले आजि रगो जे खैखति माने सरकारि बाबे हेल्प मानामा सरकारि बाबे बर जागा जागा काहे जागा रिया माने जागा रिया आबो हाय रखाय तो रे बर हानि किछि किछा हायनो कदरा खै बखाबा जिद्रा खै तो रे आसुक मायन नरदि याखाइबा तलांदि अरनि क कायसानो तिनि लामावो बन मानगथि बेरालायनाय लाहार खतर मुंगियाका मेट्रिक हातिबो जतखन पर्यन्त बरकनि मायं अरनि रसायासाक याखा नखायासाक और तिनि पोस्टमार्टम जरति फना खालामनाय रियाब्रक याखाइबा अ मायंनो डिपार्टमेंट नि बखाक्तै यापे बार जायगा हुंखाय बरक तिनि लामावत लांनाय सल्युशन साननाय फियाबा जराथुबिनो अबा के सानका वाइसा हाबानक वाइसा अफिस अबा हायकेना सानमाने फियाबा माइनिया बरक अ बरने सानमनखा बसबनाय फ्रै अराव ताबो फैगाराव खाबलायजाक मुवा जरा बसो ते मानो याखबा फैखो बसो मानो हापाने बखाक्तै साइनैया फियाबा ताइबा बिसा बखाक्तै मंगिया कामे हाते बाहाय सीएम फायनाय प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा ताइबा बिसा बखाक लुकरा बहायनो अराव लामा कासुदानि
kok salajak bobo hayung no tini tungfana tei thangtong khabani khabuchan chung mangpili nai oro bo khoroksa officer phaija tongo chung bo bai kok salajak chai dogana manjak tongo.